आरो जेनेबा गारिजों आं जिरायदों बियो बेजों आं रायज्लायोमोन नालाय ओमफ्राय आं गोरोंदाव भारा गारि लांखायो ओमफ्राय आं बिखौनो रायज्लायबाय थांजों फैदों थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं लिंबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं दाना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो जिरायनांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि जिरायनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंलाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानोब्ला मबाइल लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जायो भिडिअखौ खालामनाय जायो बेबायदि माबा फैयो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायै बे कट मेरेजाव भिडिअ जाबाय बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबा होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारथों नुथों खालामबाय दसेबो खाबु होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि बुरजा जादों आंनो भाइरेल जाबाय बुरजा जादों आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय